हेलो गाइस लोग, अभी हम लोग जाने वाला है एक ऐसा जगह पे। तो देखिए आप लोग वीडियो को। मेन लामाया बिजों थांबाय थाबानो भुटान मोनहैयो। दा जों जेरै थांदों बिथिं थांबाय थाबानो लोगोफोर जों मोनसिगोन दायो। ओमफ्राय बारा गोजान गैखाला, नुहुरखाबायानो जि गरम बोथोरा। ओइ हाला नामा नोङो? जोंना सासेया हाथारा साइकेल सालायनो, आंजों हास्लाबा। बोथोरा मा जादोंथाय दासान्दि, बहुद गरम खिन्थु सान्दुं गैया। दाहायबा जायगाया माबायदि जानानै दं। फाइनली हमारा जर्नी मिल गया है अभी दोस्त लोग। तो देखिए आप लोग इधर भी। माय गॉड गाइस, नायदो जायगाया नैबेनो ब्रिजआ। ओमफ्राय हाजोआव माबायदि लामा बानायदों नै लोगोफोर, हाजोआव डेन्जार लामा बानायदों लोगोफोरनि हाजोआव। ओमफ्राय बैथिं कम्पानि दं नै, रड कम्पानि। नै भुटाननि कम्पानि लोगोफोर, भुटान एरियानि कम्पानि, बे रड कम्पानि। ओमफ्राय बै मोनसेया मा कम्पानि मिथिया, हाबनायनोबो मोनाखै जों। ओमफ्राय नैबे लामा बानायदों, माबा कम्पानि बानायनो नागिरबावदों लोगोफोर। जों गाहायाव फैबाय दायो। स' नै भिउआ नायनो हागोन, बहुद मोजां भिउआ, बरिया लोगोफोर। थान्दा फ्रेस मोनखायो जायगाखौ। ओमफ्राय जों ब्रिज सिङाव दङ, नै गोजौआव दं ब्रिज। बेनो लोगोफोर, नोंथांमोनहाबो बेरायनो फै। नै जों लामा दहायनो लामा बानायदों, माने मा कम्पानि बानायनो नागिरदों मिथिया, जायखौ लामा बानायगासिनो। ओमफ्राय नैबेथ' मोनसे कम्पानि, बेनो जाहैबाय। ओमफ्राय ब्रिज, जों दा सिङाव दंफैयो। फाइनालि नै जोंना जाग्राया मेंबायना जानोसै। साना लाबोबाय, मिमि लाबोबाय, बिनिफ्राय दै, ओमफ्राय नैबे थान्दा लाबोबाय। दैयानो बेनो गोसोम फैथारदों, हाजोनिफ्राय फैयो। ना गिदिर गिदिर मोनगोन खोमा। दा दुगैनो हागौमोन, ओमफ्राय आंहा गोहोआनो गैया दा दुगैनो, ड्रेसबो लाबोफायाखै। लोगोफोर नै चिकेन पक'राया मोनसे जानायनि रं फिसाखौ। नै मजा ना फेन्टा ओरैजाय पानि, बेहा मेथाइ लगायगासिनो। गोथावथारनो। बानलु गोसाथार, लिम्बुबो हरफाबावदों ओरैजा। जा ओंखायनो गोथावथार। लिम्बु नारें एसे खैसिब मोनजादों नारें होनानै। फुल गैया गिदिर गिलासा अन टाइम। दा गुदुं जागोन दे, थान्दा मोनथारनांगौ ना लोगोफोर। रुखु जाबाय। दै लगायनासो लोंनांगौ, बांद्राय बिदिबो लोंजाया। बहुद मोजां। दाना जुसखौ लोंसै। बबेथिं हाबलांनो आन्दाज मोनलायदों थान्दाया। ओमफ्राय चिप्सखौ मोनसे जानोसै। नायहर नेचारेल भिउखौ, माने नैबे मोनसे फेक्ट'रियाव उखुन्दै गोजा खालामजोब्बाय। नैबे मोनसेनिया बारा उखुन्दै माबायाखै। बेनिफ्राय बोरैबा जायो आरोना, माने एखे माथो बुंबावनो आरोना, बिसोरबो कम्पानि खुलिनाय। ओमफ्राय नेचारेल भिउआ माने गाज्रि जाजोबलाङो उखुन्दैजों।
ओरै गैथ'वा गैनायालाय ओमफ्राय बिथिं माने हाजोखौनो नुहुरा गुफुरल' नुहुरो बे हाजोजों नैबे हाजोजों नाय नोङो माने माबायदि आरो जेनेबा फारागा बैखौ गुफुर नुहुरगोन बेलेग कालारनि ओमफ्राय नैबेखौ बेलेग कालारनि बुहुद फाराग दं लोगोफोर नैबे जोंनि इण्डियाननि गोलैयो ओमफ्राय बै भुटान ओमफ्राय मालाबा समाव जोंनिथिंबो माने थांद्राया ओमफ्राय बे एरियायाव गोसारजोबो आरो बिनि जुदि खामानिया अफारद्राय जायोबा गाइस लुक अभी खत्म हो गया सब चिकन पकौड़ा और खाना भी खत्म हो गया सिर्फ नींबू चोर के गया है वो ये देखो नींबू चोर के गया ये सब खा खा के नींबू चोर के गया है इधर इधर पी रहा है किबा माबा तो itu jus tuh ya jus pirai वो गया काम पे वो खा खा के पूरा खत्म कर दिया ना वो खा खा के वाह इतना स्पीड से है वो ये जूस अभी भी है लेकिन पानी खत्म हो गया 1 लिटार पानी गया लोगोफोर फेक्टरिनि उखुन्दैया बेजोंबो फैहांबाय ओमफ्राय जों बिराद बार बारदोंबा गरम मोनफैबाय आरोना नै बेजोंबो फैहांबाय बेखौबो एसे बोरैबा नुनाय जाबाय हाजोखौ माने फैगासिनो आरोना फेक्टरिनि बे माबाया उखुन्दैया नैसिम फैबाय नैसिम लोगोफोर जाजोबखांनानै जा मोजां जिरायफैदों लोगोफोर आंनो जुसखौल' दोनदों नै माने चिकेन पक'राखौ जाजोबदोंमोन आं ओइथिं फिसिनो थांदोंमोन लोगोफोर जाजोब्बाय बियो जाजोब्बाय बे फाग्ला मानसिलै बेलाय ओमफ्राय खदागर लोंलागासिनो जुसखौबो गैला दा नै मोनलोङासैनो नै चिकेन पक'राखौबो नैबे गोजाल' दोनदों बानलु गोजाल' सानाबो गैया माबो गैया मानसिफोरखौ बांद्राय दोनजाया लोगोफोर खिनो ओंखारदोंमोन लोगोफोर जाजोब्बाय सालाया बायना होखानायसै आंनो मम' फ्राय भिउआलाय बिराद मोजां लोगोफोर ओरैजाय माने बैथिं बान्दो खोगासिनो मानसिफ्रा ओरैजाय दै लांनो माने खेथियाव ओमफ्राय ओरैजायथ' भुटान दं ओइथिं दुगैगासिनो सेंग्राफोर सोरबा सोरबा ओमफ्राय आं आखाइबो सुखांबाय लोगोफ्रा माने दा आवाजखौथ' खोनाखादों खोमा फायरिं होगासिनो माने बे बर्डार एरिया जाहैबाय ना बेनिफ्राय फायरिं होबाय थायो बेहाय ओमफ्राय नायनोबो हागौमोन खिन्थु नायहोआ नैबे मोनसेना ओमफ्राय मोनसे जायगायाव दङ बिनिया नायनो हायो नोंथांमोन ओमफ्राय बिनिफ्राय दा जों थांबा बेहाय नुहैगोन खिन्थु गोजान जायो एसे नैबे माबानिफ्राय खाला नदि होननायनिफ्राय ओमफ्राय खिन्थु बैनिया नायनो माने माबाबा होगोनदां ओमफ्राय खिन्थु जों नायफेराखै दा लोगो नै जोंना ब्र'आ बोरै मोनखो नों फैनानै मोजांब्रा Oh my God गोबावनि मादाव दोननायसो बुहुद गोबाव जाबाय जों बे जायगायाव फैयो आंबो बुहुद गोबाव जाबायमोन फैया भिउखौ मा बुंबावनो आरोना बुहुद मोजां आंथ' थांनोनो बादोंमोन ओमफ्राय दा सान्दुं ओंखारबाय दे लोगोफोर ओमफ्राय अखायाबो फ्रि फ्रि थाइफ्रिदों बांद्राय हायाखै ओमफ्राय आङो बेखौसो हमना मोनाखै आरोना मा बानायगोन बिथिं लामा बानायदों माने मा जागोनथाय मिथिया जायखौ नों मा कम्पानिफोर माबा बायदिसिना जेनेबा बिदि कम्पानि नङाबा पार्क बायदिसिना खालामगोन खोमा ओमफ्राय दा माने बानायहांगासिनो आरो जाथ'वाखै ओमफ्राय बेनो लोगोफोर फिल्ड बायदि बादाम पिकनिकबो जानो हायो माने जाफैयानो सोरबा सोरबा खाथिनिया ओमफ्राय गोजान जायगायाव थाङा आंबो बारा गोजानाव थाङा थांनाया जोंना फाग्ला दैमा दङ ओमफ्राय बिदियाव थाङो आरो पिकनिक जानो ओमफ्राय आरो नै इउटुब चेनेल खुलिनाया बारा गोबाव जायाखै नाजालांनि मोजां भिडिअ खालामनो जेसेबां हायो एसेबांनो माने नोंथांमोना एसेल' सापर्ट होदो आंखौ बारा सापर्ट होआलासिनो थानाङा स' मोजां नोंथांमोना कमेन्ट हरनानै खोन्थाहरबानो जाबाय माने नोंना ओरै थोरै जादों ओरै थोरै जायाखै बिदिखौ खोन्थाहरबानो जाबाय आं गोजोनगोन होनबाना आंबो नाजागोन ओरै थोरै जायाखै होनबा आंबो खालामनो नाजागोन ओमफ्राय खिन्थु बैनिफ्राय थांनो होनाय नंलादां ओरै बारनो होनाय नंदां माने पुलिसफोर बै थायोना गार्ड नेग्राफोर ओमफ्राय जों सिगां माने स्कुलनि बेरायनो लाबोबा जों जिथिया क्लास 8फ्राव फरायो होमबा बैथिं लाबोदोंमोन बिथिं लामा दङ माने बे पारमिसन लानानै फैनाय बायदि जायो आरोना ओमफ्राय बैखिनियाव गिदिंनो मोनो मा होनो बे कम्पानिफोरखौ नायजोबनो हायो आरो ओमफ्राय नैबे मोनसे कम्पानि बे कम्पानिया
गोदानसो आरो लहा बै कम्पानिया ओमफ्राय लहा कम्पानियाथ' बुहुत फुराना जाबाय ओमफ्राय मोनसे बै कम्पानिया माने दासिमबो कमप्लिट जाजोबाखै जुस कम्पानिलै बियो जुस कम्पानिफोर खोमा ओमफ्राय नै नोंमारगौ हाजोआव माने जावख्लानो लामा बायदि खालामदों आं माने दहाय गोजाननिफ्राय नुनायाव मा हाजोआ बिदि बे बिराद सिगुन दंफां दंमोन लोगोफोर बे दा हाजो जावख्लानायाव बुहुद सिगुन दंफां बायदिसिना दंफां दंमोनलै ओमफ्राय नैबे जोंनि इण्डियानि बे ओरैजाय नेपालिफोरबो दङ ओमफ्राय बर'फोरबो दं खोमा साफा सानै लोगोफोरजों माने दा गाहायाव फैबाय आरोना गाहायावथ' भिउखौ नुखाबाय नोंथांमोना माने बुहुत मोजां भिउआ बेरायनो बुहुत मोजां नोंथांमोना माने भुटान फैयोबा भुटानाथ' दा खुलिगोन ना खुलिया खुनु थिग गैया माला खुलिगोन बेखौ माने होननाया होनदों खिन्थु खुलिगोन ना खुलिया आसा गैया जुदि भुटानाव फैयो होमबाना नैबे भिउखौ नायफै लोगोफोर ओरैजाय माने गोजोननाय मोनो आरो फटकफोर खेबजानो मानो नैदि अन्थाइफ्राव जिरायलाबायनानै ओरैजाय बुहुत मोजां मोजां भिउ दं माने नायनो थाखाय आरो दा मबाइलाव जेरै नुयो बिदि नङा मोगथाङाव बांसिन मोजांसिन ओमफ्राय दा मबाइलाव दाम गोसानि मबाइलबो नङा नालाय एसे खम दामनिसो ओंखायनो भिउफोरखौ बारा मोजां नुवा आरो ओमफ्राय बेनो नायनांगौआ ओमफ्राय जों बै दालां खन्दसिम जिरायदोंमोन लोगोफोरजों दायो न'आव थांसै बिनिफ्राय दाथ' नायनांगौ बुस्थुफोरखौ नायजोबखाबाय माबायदि भिउआ बेखौबो नायजोबखाबाय दा न'आव थांनोसै लोगोफोर दा माने जोबखाबाय नायनांगौआ ओमफ्राय मेगनजोंथ' नुजोबखाबाय खिन्थु बारा भिडिअ लानाय जायासै स' लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो स' दिनैनि थाखाय एसेनोसै